खन्थाइनि मुं बावगारनो हायाखै। खन्थाइखौ लिरदों लक्ष्मीनाथ बसुमतारी। भिलेज निउ पानबारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। बावगारनो हायाखै। हाग्रा दुनो हमनाय बे आंनि लामाया, गोमोरलांनो हमनाय बे आंनि मिजिंआ, गोजोन गैयै बे आंनि जिउआ, हायाखै बावगारनो बे नोंनि नंखाय रादायखौ। सानदोंमोन आं थारमोन बै रादाया, फोथायनानै लादोंमोन नोंनि होलानाय रादायखौ। अरायबो सानोमोन आं नोंखौ गावनि खालामनो, थेवबो सानाखैमोन आं नोंदि आंखौ थगायलांगोन। बे आंनि आंगो गैयै जिउनि थाखाय होनानै गालांबाय नों हाजासे दुखु। खालामबाय नों आंनि अननायखौ बेसेन गैयै, सानबाय नों आंनि अननायखौ बिस गोनां। नोंनि दुखुआव आंसो अरायबो थाफायोमोन, थेवबोदि मानो आंनि अननायखौ बुजियासै नों। जेबोलानो दुखु जागोन अबोलासो बुजिगोन, अबोलासो आंखौ गोसोखांफिनगोन।